खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान रादाब लाना फैलायबाय अनानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय गिबि रादाबाव दङ मैया 26 सेप्तेम्बर समबारखालि पाकिस्तानाव हेलिकप्टारनि जाब्रबथायाव सानै पाकिस्तान आर्मि मेजरखौ लाफानानै गासै सा 6 पाकिस्तान आर्मिफोरा मुंख्लं जादों होनना टाइम्स अफ इन्डिया रादाबाव फोसावदों। मख'जाथावदि बे हेलिकप्टारनि जाब्रबथायाव पाकिस्ताननि बालुचिस्तान मुंनि जायगायाव जादोंमोन होनना रादाबाव फोसावदों। नैथि रादाबाव दं रायजो सरकारनि बिथोन बायदि बिटिसि सरकारा मैया प्रभिन्सियेलाइज इउपि फरायसालिनि ग्रेड 4 थाखोनि सा 124 साख्रि आवलाफोरनो दानफायाव 8,000 रांनि फिक्स पे बिफानाव थिसनलाइ आरो सा 23 पिजिटि फोरोंगिरिफोरनो साख्रिनि थिसनलाइ राननानै होयो। बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश ब्रह्मनि मासि सामलायनायाव बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि एसेम्बलि सावराय जथुम नाब्लाङाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ साख्रिनि थिसनलाइखौ राननानै होयो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिसि एसेम्बलिनि बुंथिगिरि काथिराम बर'जों लोगोसे 31 नं सिडली बिधान सभा बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफोर। बे हाबाफारियाव बाहागो लाना बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बुङोदि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि रंजासालि आरो मेलेमनि सानथौगिरि गोहोखौ बांहोनो थाखाय सरकारा गं 10 महकुमायाव डिजिटेल सिनेमा हल लुफुंनाय जागोन। बिनिनो देग्लाय गं 5खौ गिबियाव लुफुंनाय जागोन होनना मिथिहोदों। लोगोसे टेट आनजाद उथ्रिनाय बिजाथिफोरनो स्पेसियेल टेट होनानै खुंनायनि उनावसो समानै साख्रियाव थिसनलाइ होगोन होनना फोरमायो। थामथि रादाबाव दं थांनाय 25 सेप्तेम्बर रबिबारखालि बांलादेशआव नाव बेलथायनानै सा 23 सुबुङा जिउ गोमादों आरो 12 जनसो सुबुंफ्रा गोमानानै दं होनना बांलादेश पुलिसआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों होनना टाइम्स अफ इन्डिया रादाबाव फोसावदों। ब्रैथि रादाबाव दं केनिया हादोरनि केम्बु होननाय मोनसे थावनियाव 6 थाला बिल्डिंआ बायग्रुबना गोग्लैनानै 6 जन सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो गोबां सुबुंफोरा जखम जादों होनना bbc.com मुंनि रादाबाव फोसावदों। मख'जाथावदि बे बिल्डिंखौ दासिमाव लुगासिनो दङमोन नाथाय बे बिल्डिंखौ लुग्राफोरा रावबो बिल्डिं सायाव गाखोथ'वाखैमोन होनना रादाबाव फोरमायदों। बाथि रादाबाव दं आसामनि दाब दाब जायगायाव गोख्रों हाबा मावनानै मुंदांखा जानाय आइपिएस आनन्द मिश्राया मैया समबारखालि आसामखौ नागारनानै बिहाराव रावना होलांबाय होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिथांनि गोब्राब नाजानायाव गोबां ड्राग्स फालांगिफोरखौ हमनो हादोंमोन आरो गासै आसामावनो ड्राग्स बाहायग्रा सुबुंफ्राबो गोबां खमायबोदोंमोन। नाथाय बिथाङा आसाम आरो मेघालयनि केडारफोरखौ बिदाय होनानै बिहारनि केडारफोरजों लोगो लाहैसिगोन होनना रादाबाव फोसावदों। थ' फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आं गोदान गोदान रादाब फोसावबाय थायोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।